खुलुमबाय आं किलिखां ब्रह्म बड'लेण्ड बुब्लिनि जानानै बयखौबो बरायना लाबाय दिनै 10 नभेम्बर 2023 नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि साना मानि थाखाय मिथिजायो एबा दिनैनि सानाव मा हाबाफारि फालिनाय जायो नोंथांमोननो फारि फारि बड'लेण्ड बुब्लिया फोरमायगोन। दिनैनि सानखौ हायुङारि खौरां सान एबा नेशनेल प्रेस डे महरै फालिनाय जायो। बे सानखौ भारतआव मोनसे उदां खौरां बिजोंनि गोनांथिखौ दिन्थिनो थाखाय बोसोरफ्रोमबो 10 नभेम्बराव फालिनाय जायो। भारतनि खौरां गौथुमा मोनसे उदां फाव खालामग्रा आफाद। भारतखौ सुबुंखान्थि बानायनायाव बिनि बिहोमाखौ मान होनो थाखाय खौरां सान फालिनाय जायो आरो दिनैनि सानावनो एबा 10 नभेम्बराव बोसोरफ्रोमबो बड' साहित्य सभा एबा बर' थुनलाइनि जोनोम सान महरै फालिनाय जायो। बर' राव थुनलाइखौ फोथांना लाखिनांगौनि थाखाय थांनाय 1952 मायथाइनि 10 नभेम्बर खालि जयभद्र हागजेट बिथांमोननि दैदेननायाव बर' थुनलाइ आफादा गायसननाय जादोंमोन। बेनि अनगायैबो दिनैनि सानावनो नेशनेल रुरेल हेल्थ डे, नेशनेल फास्ट फुड डे आरो ससियेल इन्टारप्राइज डे महरैबो फालिनाय जायो। नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि सानाव मा हाबाफारिजों मिथिजायो आरो मा हाबाफारिखौ फालिनाय जायो फोरमायबाय। गोजोन्थों। बाजारनो बेसेन नाङाजासे 5 लिटार पेट्रल, गंनै हेलमेट, सीट कभार, 12 टाइम्स वाशिं कुपन मोननो हागोन।